আমরা এই সুবিধা দিই কোষাঘাটি থেকে আসে ইউপি থেকে আমার বিপির জন্য যোগদান করবে মোকসেদ আলী, শাহজুদ্দিন আলী, রমজান আলী, আমির আলী, মন্ডল আলী, মাঝের আলী, সানিয়া খালিদ আলী, রইসের আলী, সাদার আলী, ইনসাফ আলী, সামাদ আলী, বাক্কার আলী, সালাম আলী, আব্বাস আলী, আকবর আলী, তাজে আলী, সালাম আলী আলী, ইব্রাহিম আলী, আজিওর বিভিন্ন देरहालायखो गावनि समस्थियावनो जेनदों दा नंखायनो खाम्फा बरगयारिखौ गोबाङानो लोगो मोनाखै मोजां जेन्टेलमेन बियो लंपेन्ट गस्ला मोजां गानो खोथाफोरखौ मोजां मावो बुङो किन्तु खामानि मावग्रा मानसि नांगौ बाथ्राखौ बुजिग्रा मानसि नांगौ रायजो राजानो सान्दुं अखा सम होनो हाग्रा मानसि नांगौ जेन्टेलमेनल' जाबा जानाय नङा दा नंखायनो बे खाम्फा बरगयारि मोना गावसोरनि चिरां जिल्लायावनो गावनि समस्थियावनो अलरेडि कम भट मोननाय आरो दाथ' एकदम कम भट मोनगोन कारन चन्दन ब्रह्मआ जोंनि पार्टियाव फैबाय चिरां जिल्लानिफ्राय दा सानजाहाथ' भटखौनो मोनखाया खख्लाबारिफ्राव दिनै मोनसे मोननै सुबायाव एफा एनै नांगोल दोंसै माखासेयावथ' गैला जेन्टेल मानसिया आं जुदि जेन्टेल मानसि आं जुदि गोरों आरो आं मानो मावनो हाया जानांगौ जाखो आं डेफिनेटलि मावगोन आंनि केपासिटियाव जेसेबां हायो जोंनि रायजो राजाफोरनि दुख खस्थ'फोरखौ बे पार्लियामेन्टआव बुंजानाय इसुफोरखौ आं पार्लियामेन्टआव बुंगोन जोंनि भारतनि दैदेनगिरिफोरजों प्राइम मिनिस्टार हम मिनिस्टार नेताफोरजों रायलायनानै समाधान खालामनायनि आं बेबस्था लागोन मावनो हायैनि खारना मा बिसोर बादा होनो हागोन नामा आं एमपि जाना थांनायाव आंहाथ' जेबो बादा थानाय नङा आं सिदा पार्लियामेन्टआव हाबगोन खोथाखौ बुंगोन